होफ्लायबाय बबावबा हासुनाया बाला बबावबा हासुदों नालाय बोराया बबावबा हासुदों दा फाग्ला फाग्ला मानसि दंलै लोगोफोर फाइनालि बिहारनि स्टेसन सफैबाय बिराद गिदिरानो बिहारनाबो स्टेसना लोगोफोर एकदम गिदिरथार जोंना गारिया दसे लाखिदों आरोना बेयावनो जोंबो दसे भिडिअ बानायब्रबबाय लोगोफोर बिहारनि ट्रेन स्टेसन एकदम होंगो दोंगो लोगोफोर मा जादों खिन्थादो ओंखाम ना ओमफ्राय आचार जागासिनो मा लोगोखाया आंसो जायाखै नै इयावहाय ओंखाम दङ आं नायदिनि आनबक्सिं खालामसै आरोना लोगोफोर नायबानो जाबाय जानांगौलै होनलाय अ नासो लोगोफोर ना ओमफ्राय ओंखाम ट्रेनाव ओंखाम जानाया मालाबा उदै बुंखाया आरो लोगोफोर नायसाय पिस मोननै ना माल' ना दं बेवहाय ओमफ्राय इयो दालि ओंख्रि इयो राइस ओमफ्राय इयाव एसे दंबावो बेनो 150 थाखानि आरो लोगोफोर बेथ' 150 थाखानि ओंखाम नंखाया थेवबो माने ट्रेनाव जानांगौ जायो आरो लोगोफोर आन्दा बिरियानियासो उदै बुंबावो बोरैबा कैसा बाबुआ कहाँ आएगले बिहार लोगोफोर दायो बिहाराव दंफैयो बिहार नांबाय बावला ससेल'थारसै बारा गोजान गैला आरोना स' आंनि भइसखौ मोजां खोनायाखै मिथिला लोगोफोर एकदम दावरावथार रेल स्टेसनावहाय लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंसोरो आंखौ गोबां मानसिफ्रा मेसेज खालामदोंना मेसेन्जार वाट्सएपआवहाय आं मानो नोंसिनि मेसेजखौहाय मोजां रिप्लाय खालामनो हायाखै होनबा लोगोफोर मानो होनबा ट्रेनाव नेटवर्कआनो मोजाङानो नाङा लोगोफोर बेनिखायनो आं नोंसिनि मेसेजखौहाय गासिनिबो मेसेजखौ रिप्लाय खालामनो हायाखै आरोना लोगोफोर आरो बेजों लोगोसे बिराद मोजां खौरां न'आव सहैगौ माने 2K जासिगोन लोगोफोर 2K साबस्क्राइबार कमप्लिट जासिगोन स' शेयार खालामबानो जाबाय हाजासे बिदिनो ओमफ्राय 2K जानाय लोगो लोगो सेलेब्रेसन जानो हागौ लोगोफोर आरो नोंसिनि थाखाय मोनसे सारप्राइज फैगासिनो स' 2K थाब खालामना हो लोगोफोर एक्चुवेलि दाङो जोंहा बिहारनि स्टेसनाव दंफैयो नोंसोर नायनो हागोन एकदम बिराद गिदिर बिहारनि स्टेसन लोगोफोर एकदम नोगोद बिर जायो माथो बिहारनियावबो लोगोफोर बिरबार एकदम होंगो दोंगोखा जोंना गारिया नैबेनोमोन आरो लोगोफोर दा दसे थाथ'दो ओमफ्राय गोखाया नाय दुखुथार नंमारनांसिगोनखाय बेनो जाहैबाय लोगोफोर बिहारनि ट्रेन स्टेसन खानायाबो अबस्था गैला दुगैनो मोनाखै साननै सानथाम जानोसै होफ्लायबाय बबावबा हासुनाया बाला बबावबा हासुदों नालाय बोराया बबावबा हासुदों दा फाग्ला फाग्ला मानसि दंलै एकदम जोबखाया माने एकदम 1 नाम्बार